खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो गसाइगावनिफ्राय सफैनाय मोनसे खौरां होनो नागिरदों। गसाइगाव 4 नं जमदुवार BPF दोलोआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरांगिरि मेलनि जै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि BPF राजखान्थि दोलोनि बिजाथि रेवरेवा नारजिहारि बिथाङा खायसे खोथाफोरखौ फोरमायथिदों। जमदुवार BPF दोलो मावख'नि नब्लाङा खौरांगिरि मेलनि जै बिथां बिजाथिया मा बुंथिनो नागिरदों फैजों नायदोनि। जमदुवार BTC कन्स्टिटिउन्सिनि सासे केन्डिडेट जानानै थांनाय सानथामसो आगोल जोंनि BTCनि जमदुवार कन्स्टिटिउन्सिनि एक्स MCLA बिथां जिरन बसुमतारिया आंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायखौ आङो दिनै क्लियारिफिकेसन खालामनो थाखाय प्रेस मिट होनो नागिरदों जे बिथांनि गिबि एलिगेसना जाहैबाय खासियाबारियाव मोनसे हस्पिटाल लुनाय। बे हस्पिटालाव आंखौ फुलि इनभल्भमेन्ट दं आरो बिनो सेंसन जानाय थाखाखौ जाजोबदों माबादों होननानै एलिगेसन होनायखौ आं खोनानो मोनदों। अबस्से आं नुनाय जायाखै, ससियेल मिडियायावबो आं नुवाखै, जेरावबो आं नुवाखै, थेवब्लाबो आं खोनादों बिदि आंनि सायाव एलिगेसन लाबोदों। दा आं बेखौ बुंनो लुबैयो जे बे खासियाबारिनि हस्पिटाला 2005 आव बै समाव जोंनि BTCनि EM चन्दन ब्रह्मआ EM मोन। BTCनि बे हेल्थ डिपार्टमेन्टखौ नायदोंमोन। बे समाव 2005 आवनो 2005 मायथाइयावनो बेखौ टेन्डार खालामनानै खामानिखौ मावदों। खामानिखौ मावै मावै बोसोरनै बोसोरथामसो 2007 2007 सिम बे खामानिया मावदों। बेनिफ्राय जाय कन्ट्राक्टरबो बिथांमोनहा बेवहाय 40 बा 45 लाखसो फैसासो बख'नो हादों। बेनिफ्राय 2007 बा 2008 नि गिबि माने दाननिफ्रायनो बिथांमोना खामानिखौ बन्द' खालामदों। आरो खामानिखौ बन्द' खालामनानै बिथांमोना मानि थाखाय बन्द' खालामदों आं मिथियाखिसै। ओमफ्राय बिथांमोना आं सोंनायनि उनाव मोनदों बिथांमोना जे खामानि मावदों बे ल' रेटजों, दा रेटआ गोदान जाबाय ओंखायनो मावाखै होननानै बिथांमोना बुंदों। जायनि थाखाय बिथांमोना कन्टिनिउ खालामनो हायाखै। आरो बिथां जिरन बसुमतारी आंखौ इनभल्भमेन्ट जादों होनना बुंदों। बे समाव आं स्पिकारसोमोन आरो बे रोखोम डेभेलपमेन्ट बायदिसिना खामानिखौ आं मावाखैमोन। आरो नंगौ बे हस्पिटालनि थाखाय आङो बै समाव जोंनि EM बिथांजों रायज्लायनानै आङो बेखौ सेंसन खालामहोदों। खिन्थु आं बेवहाय फिजिकेलि बा प्रेक्टिकेलि आं इनभल्भ नङा, बेखौ कन्ट्राक्टरफ्रासो मावदों। बिनिफ्राय बे 2008, 9, 10, 11 सिमाव बिथांमोना गेजेराव खामानिखौ मावनो हायाखै। जायनि थाखाय बेखिनियाव बोसोरथाम गभर्नमेन्टआव मोनसे नियम दं जे बोसोरथाम माबा मोनसे खामानिखौ स्किमखौ मावाब्ला बेखौ केन्सेल खालामनो हायो। ओंखायनो बै समाव जोंनि BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे अर्डार होनानै बेखौ इनकुवेरि खालामहोदों जे बे खामानिया मानो कन्टिनिउ जायाखै। ओमफ्राय इनकुवेरि खालाम जेब्ला 2011 मायथाइयाव 2011 मायथाइयाव जेब्ला आङो मे मासाव जेब्ला आङो जोंनि EMआ बेहाय MLA जाहैनायनि उनाव आङो जेब्ला EM जायो बे समाव आङो हेल्थ डिपार्टमेन्ट सावस्रि डिपार्टमेन्टखौ आंनो होनाय जादों 2011 मायथाइयाव। बे समाव जेब्ला आं EM जायो बे समाव आंनाव मोनसे लिस्ट सफैबाय। बे लिस्टआ जाहैबाय बबे स्किमफ्रा कन्टिनिउ जादों, बबे स्किमा कन्टिनिउ जायाखै, आरो बे कन्टिनिउ जानाय जायखौ नायनानै केन्सेल खालामनो थाखाय मोनसे लिस्ट सफैबाय। आरो बिनि गेजेराव नुबाय आङो आंनि समस्तिनि जे खासियाबारिनि बे हेल्थ सेक्टर जे खामाय हस्पिटालाबो लिस्टआव गोलैनानै दं। आं सोंबाय डिपार्टमेन्टआव जायफोर इनकुवेरि खालामदों आगोलाव सोंबाय, बिसोर बुंबाय बे सार बे बोसोरथामनि बारा जाबाय खामाय जायाखिसै, जेब्ला डेभेलपमेन्टबो गैया, रिपर्टबो गैया, डिमान्डबो गैया, नंखायनो बेखौ केन्सेल खालामनांसिगोन होनना बुंबाय। ओमफ्राय लोगो लोगो आं कन्ट्राक्टरखौ लिंहरबाय जे नोंसोर ओरै लिस्ट जाबाय, बेखौ ब्लेक लिस्ट खालामनाय जासिगोन आरो बेखौ केन्सेल खालामनाय जासिगोन। नोंसोर गोख्रैनो एसेब्लाबो एसे खामानि मावनानै बा मावालाबानोबाबो जेरैखियाबाबो नोंसोरना डिमान्ड होफैदो जाहाथे आं बेखौ रेगुलाराइज खालामनो हायो। नाथाय जावले होनसेयावबो बिथांमोना डिमान्डखौ होफैनो हायासै। लास्टआव उफाय गैयैनि बै समाव जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंनि साहु बिथाङा बेखौ प्रेसार होनानै लोगो बेखौ केन्सेल खालामहोबाय। आरो लोगो जिहेतु खामानिया जाफिननांगौ आगोलनि रेटआ ल' रेटमोन आरो बे समाव एक्जिस्टिं रेटआ एसे बारायबाय
बे हिसाबै गोदानै माखौ रिकास्ट खालामनानै बेखौ गोदान बाजेट खालामबाय इस्टिमेट खालामफिनबाय आरो बे इस्टिमेट खालामनाया बे समाव गोदानै माने टेन्डार जाफिननांगौ दा टेन्डार जानांगौआव बे समाव माखासे जोबहां बोथोर इलेक्सन जाहां 15नि बहाय आं खालामबोनो हायाखिसैखौ फाइलखौ फुरा खालामना गारबाय ओमफ्राय 2015आव जेब्ला इलेक्सन जायो बे समाव आंबो बहाय एमसिएलए दारायाखिसै आंबो फैयाखिसै लोगो गुबुन एमसिएलए इएम जाफैबाय बे समाव हेल्थनि डिपार्टमेन्टनि इएमआ जाहैबाय गणेश कछारी बिथाङा लोगोनो आगोलनि जे आं फाइल प्रसेस खालामनायखौ बेखौ एप्रुभ खालामनानै बेखौ टेन्डार खालामनो हाबाय आरो 2015निफ्रायनो बे खामानिखौ गुबुन कन्ट्राक्टरा खामानि मावबाय आरो बहाय बिसेस करि आरो जोंनि माबानि मा होनो खासियाबारिनि दैदेनगिरि रेखेन नार्जारि लोगोसे बिथांमोननि लोगो कन्ट्राक्टर रन्जित बिसोरो बे जिनिसखौ टेन्डार लानो खामानि मावगासिनो दं दा 2015निफ्राय 2020सिम बिथांमोना मा मावखो आं मिथिया खिन्थु दिनैहाय बहाय बे खामानिया जायाखिसै बेखौ बे कन्ट्राक्टरफोरासो मिथिगोन जायखिया बेनो बे खासियाबारि हस्पिटाल आं फिजिकेलि खुनु दिन इनभल्भ नङा आरो आंखौ जे मिसा बाहाबै इनभल्भ खालामदों बे नंखाय बहाय पलिटिकेल मोनसे माबा दं कनस्पिरेसि दं बे हिसाबै आंखौ माने बेखौ हाखराव खोख्लैनो थाखाय बिथाङा बे रोखोम कनस्पिरेसि खालामदों नाथाय बेखौ मानो मावनो हायाखै कन्ट्राक्टरफ्रा मिथिगौ दा जेखि जाया बेनोसै आरो खासियाबारिनि सोमोन्दै बेनो आरो माखासे आंखौ बुंबावदो बै सालजुरिनि मेडिकेल साब सेन्टार बेखौबो आगोलाव जिर'नानै बेखौ आं मोनसे माबा होना होन्दोंमोन सालजुरिनि मेडिकेल साब सेन्टारखौ बेखौ आंनि समाव खालामदों जादों खिन्थु उनावहाय बे जिनिसा जेब्ला आं थाङो बेनि उनाव बे जिनिसा लेथेर फेथेर जादों 2013आव बे जिनिसा गेजेर खलबाव अपेन जादों बिनिफ्राय 2014-15 बहाय आङो एटलिस्ट साब सेन्टार हिसाबै सासे नार्स सासे डाक्टार सप्तायाव खेबसे बा खेबनै डाक्टार हरनानै आरो नार्स हरनानै बे जिनिसखौ सालायबाय थादोंमोन 2014-15सिम नाथाय जेब्ला आङो इलेक्सन दारायाखिसै आङो जोंनिफ्राय बहाय गुबुन सासे एमसिएलए जाबाय जिरन बसुमतारिया दा बिनि उनाव 2015 उनाव बे जिनिसा बोरै जाखो आं मिथिया दाख्लैसो बिथांमोना मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे माबा देखायदों हस्पिटाला जेबो जाला जेबो जायाखिसै मावबोआखिसै माबाखै ना खिन्थु आंनि समाव आं बेखौ फुराय मावबोदों फुराय सालायबोबाय थादोंमोन बहाय सप्तायाव खेबसे बा खेबनै सम खेबसे सम खेबनै डाक्टार हरनानै नार्स हरनानै बे जिनिसखौ साब सेन्टारखौ सालायबाय थादोंमोन दा बिसोरनि एलिगेसना नंखाय बे समाव 2015निफ्राय दिनैसिम नायनांगौ दायथ'आ जिरन बसुमतारिमोन गावनि समस्थिमोन बियो खिन्थु मानो नायाखै बै समनि गोजामखौसो रायखांबाय बियो गोदानखौ दिनैहाय नायाखै आरो दिनै बे खासियाबारिनो बिदिनो 2015निफ्राय गोदान टेन्डार जाबाय खामानि मावबाय 2015निफ्राय 20सिमाव बिसोर जेबो नायाखिसै मा जाखो सोर मावदों सोरबाखौ खबर लायाखिसै उनावसो दिनैसो इलेक्सन फैनायखाय आंखौ कमप्लेन होदों आंनि सायाव एलिगेसन लाबोदों बे गासिबो नंखायजोब आरो डेभेलपमेन्ट बा मोनसे खोथा आं बुंनो लुगैदों जे जिरन बसुमतारियानो होन बा बिथांमोननि इउपिपिएल माखासे सेंग्राफोर आंखौ बुंदों बाहेरानि मानसि आङो बिथांमोना सानदों नामा जमदुवार समस्तिया भुटान मोनसे रायजो बा मोनसे सभरेन कान्ट्रि सानदों नामा बिथांमोना भुटाना बिटिसिआ माबा जोंनि बे जमदुवारा बिटिसिआव गोलैना गोलैया बेखौ मिथिया बिथांमोननि साननाय मथेबा बे जमदुवारा भुटाननि मोनसे रायजोसो भुटानावसो दं बा बांलादेशनि मोनसे रायजो बा बांलादेशआवसो दं जायनि थाखाय जोंनि बिटिसिनि मोनसे जायगानिफ्राय मोनसे समस्यायाव बेबायदि फैनानै भट दाराय मोना आं बहा बुंनो लुबैयो बिथांमोना कनस्टिटिउसनेल जेबो नलेज गैया जायफोर उन्दैफोर गथ'फोर जानला मोनला बिसोर जेबो नलेज गैया बिथांमोना मानो सानाखै गावसिनि बे सराइबिलनि केन्डिडेट बे सिला बसुमतारी बबेनि बै बनरगाव समस्तिनि मानसि बेखौ मानो बुङाखै आंना कसुगावनि बावसो कसुगाव आंना भट दं कसुगाव आंना जोनोम गामि आरो बिथांमोना मिन्थिया आं सोर कसुगाव आन्चलिक कमिटि एबसु दानायाव आंबो सासे फाउन्डार 17, 18, 19
बे समाव जे जों जेसेबां खस्थ' खालाम खस्थ'खौ आनसलिक कमिटिखौ दानो थाखाय बेसेबां नारा नाथा जुजिदों आरो जों दाफुंनो हादों आरो बै समनिफ्रायनो जोङो जाथिनि थाखाय खामानि मावनो जों आवगायबोदों आरो आंनि इस्साया आंबो सासे फरेस्ट भिलेजार कसगाव रिजार्भनि आंबो सासे गथ' आंहा उद्देश्यआ मा जोंनि रिजार्भ ओनसोलखौ जौगाखांहोनो जेनेबा रेभिनिउ ओनसोलाव जौगाखांखानाय बिसोरजों समान जोंनि रिजार्भनि मानसिफ्रा रिजार्भनि रायजो राजाया बोरै जौगाखांनो हायो बे आंना उद्देश्यमोन जायनि थाखाय बे कसगाव आनसलिक कमिटिखौ एबसुखौ दानानै जोङो 79 आव दानानै दायै उनावहाय जोङो 87 बे आन्दलनाव जों गोसो मोदोम जिउ होना जों बयबो नाजादों बयबो मावफादों जोंनि रायजो राजा बयबो मावदों दिनै बिथांमोना बुजिया मिन्थिया बे जमदुवारखौल' साननानै बिसोर सानदों थादों जमदुवार आं दारायनाया बाहेरानि मानसि बबे बुंदों चेलेन्ज खालामफैबानो जाबायना बबे बाहेरानि आरो दिनै शिब साराबो नायबाय जोंना शिब सारा कसगाव दारायफैदों बेबो गुबुन समस्थिनि सिला बसुमतारिया सराइबिला दाबायदों बेखौ गुबुन समस्थिनि बेखौ मानो होयाखै सिलाखौ मानो होनाय गावसोरनि केन्डिडेटखौ दा नंखायनो भारताव संबिधाननि माबा मथे भारतनि जिखुनु जायगायावनो MLA MP दारायनो हायो जोंनि BTC आवबो जिखुनु मानसियानो जों जमदुवारनिफ्राय गुबुन रौतायावबो थांनानै भट दारायहैनो हायो बेखौ भट होना रायजोआसो देरहागोन नों आं होननाया नों बाहेरानि नों न'नि होननाया बे अजुक्तिकल ओंखायनो आं बेखौ खावलायो बिथांमोना सिन्था खालामनानै बुं खर'खौ मोजां बाहायनानै खामानिखौ मावबानो जागोन नङाबा जानला मोनला खोथा बुंब्ला बिसोर गावसोरनो हाखराव गोलैगोन जेखि जाया डेभेलपमेन्टनि खेथ्रआवबो दिनै बुंदों जिरन बसुमतारिया आं 10 बोसोर बे समस्थिखौ दैदेनदों जेबो मावाखै आं सोंनो लुबैयो जिरन बसुमतारिनाव BTC जानायनि आगोल बे जमदुवार समस्थिखौ दानायनि आगोल जोंनाव मा दंमोन जमदुवार समस्थियाव मा दंमोन मा लामा दंमोन ना दालां दंमोन मा दंमोन जेबो गैयामोन खिन्थु दिनै बिथांमोना साना गावनि जेरै मेगन फिदिङो जेरै नायो जे डेभेलपमेन्ट लामा जादों दालां जादों बायदिसिना जागासिनो दं बेखौ मानो नायाखै बे जिरन बसुमतारिखौ आं सोंनो लुबैयो गावनि न'आव थांनाय लामा मामोन आलि दोंसेल' थांनांगौमोन दिनै मा हाइ फाइ लामा गावनि न'आव आरामसे थांनो हायो बेबो बबेनिफ्राय जादों बेखौ BTC माखौ माथो BTC जानानै जेब्ला इन्टारिम काउन्सिलमोन आं बे समाव BLCCनि चेयारमेन जादोंमोन आरो लोगोसे आंबो सासे आन्दलनखारि हिसाबै आंबो इन्टारिम काउन्सिलसो EM जादोंमोन लोगो आङो BTCनि जे 1000 कोटी थाखा फैदों बेजों आङो गसाइगाव टु सराइबिल लामा गुरफेला टु सराइबिल लामा कसगाव टु बावरागुरि लामा बे मोनथाम लामाखौ आङो आंनि इनिसिएटिभआव जोंनि चिफ सारखौ होननानै जोंनि BTC आव बेखौ माने काउन्सिलाव डिसिसन लानानै बे जिखौ आं मावहोदों डेभेलपमेन्टनिफ्राय जागायजेनबाय आरो जेब्ला आङो बहाय देरहाबोबाय MCLA जाफैबाय स्पिकार जाबाय BTC एसेमब्लिनो अब्ला आङो जोंनि एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां आं खामानि मावदों प्रथमावनो आं दायनिमारि बान्दोखौ बन्द खालामदों जाय दायनिमारिया जोंनि खर' सानाय मोनसे खोथामोन जाय दायनिमारिनि थाखाय दैज्लां जाब्लानो बाना जाब्लानो जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बेसेबां सिन्था जानांगौमोन बे दायनिमारिखौ बन्द खालामदों दिनैबो बन्द जानानै दं आरो बिनि उनावबो गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावदों दिनैसिम जे डेभेलपमेन्ट जागासिनो दं दालां जादों लामा जादों RCC ब्रिज जादों गासिबो बै समाव जेब्ला जों इलेक्सन जाखांनानै जों सरकार दायो बे समाव जोंना गासिबो डिपार्टमेन्ट वाइज गासिबो गावबा गाव समस्यायाव मा समस्या दं बेसेबां दालां दं बेसेबां मा नांगौ बेखौ लिस्ट होदो लोगो गासिबो लिस्ट होजोब्बाय लिस्ट होनाय लोगो जोंना डिपार्टमेन्ट जेनेबा PWD दस्रा डिपार्टमेन्ट गासिबो बे हिसाबै खामानि मावजोब्बाय खामानि मावै वान आफ्टार एनादार बेफोर समस्या दिनै समाधान जाबोगासिनो दं दिनै नुबाय जमदुवार समस्यायाव बेसेबां गिदिर दालां जादों गसाइगाव गलादाङानिफ्राय बेलेजेद नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।